लानानै बेबायदि प्रेसार कुकारखौ होनाय जोंनि आशा कर्मी अंगनबादि वार्कार आरो हेल्पार लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि रान्दिनि बिथांमोना समाजनि थाखाय खोब खम बेतनाव सानफ्रोमबो खामानि मावो आरो सरकाराबो बिथांमोनखौ सरकारनि गुबुन गुबुन खामानियाव बाहायो सार्भेयानो होन बा बायदिसिना खामानि फैब्ला बिथांमोनखौ बाहायो नाथाय बिथांमोननो सा खरसा थांलाय फैलाय बायदिसिनानि थाखाय जेबो होआ दा बेखायनो जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव जेसेबांखिनि आशा वार्कार अंगनबादि वार्कार बा गुबुन गुबुन फरायसालियाव ओंखाम संग्रा रान्दिनिफोर दङ बिथांमोननो जोंनिफ्राय जोंहा मोनसे ट्रास्ट दङ बड'फा रेइनब' रिभलिउसन मिशन होननाय बे ट्रास्टनिफ्राय गंफा 5 लिटारनि प्रेसार कुकार जोङो बिथांमोननो अनथोब महरै जोङो होदों आरो आसा खालामदों बियो जोबोद गिदिरथार मख'जाथाव अनथोब नङा थेवब्लाबो बिथांमोना बेखौ नाजावगोन आरो नाजावनानै बिथांमोना समाजनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन आं बेखौ मिजिंथिदों दिनै खासियासुबानि नैबे थावनियाव एबा खासियासुबा भिसिडिसियाव जोङो जागायबाय आरो गाबोननिफ्राय जोंहा गासैबो भिसिडिसियाव बे खामानिया सोलिगोन एबा कुकार राननाय खामानिया सोलिबाय थागोन जोंहा वुमेन सेलनिफ्राय ब्लकनिफ्राय बे खामानिखौ आखायाव लादों जिहेतु आइजोफोर गोजा गासिबो दा बेखायनो बिथांमोना गाबोननिफ्राय रानगोन बिथांमोना जुगाजुग लादों आरो जोंनिफ्रायबो खौरां लानाय जागोन दा बियो बिथांमोननि फारसे जोंनि फारसे मोनसे सोमोन्दो फोनांजाबनाय मोनसे राहाबो होननानै जों साननो हायो।